खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेट चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। दिनैनि फार्स्ट निउस आपडेटआनो जाहैबाय भारतआ फ्रान्सनिफ्राय गासै गंबा दावहा नांग्रा उरां जाहाजखौ लाबोगासिनो। भारतखौ खाथिनि हादोरफोर जेरै पाकिस्तान, चाइना आरो नेपाल हादोरफोरा गाग्लोबनो नाजागासिनो। बे समावनो भारतनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। भारतआ फ्रान्स हादरनिफ्राय गंबा दावहा नांग्रा उरां जाहाज राफेलखौ भारतारि पाइलटफोरा लाबोगासिनो आरो गाबोन हारियानानि आम्बालासिम सफैगोन होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि थांनाय 2016 मायथाइयाव फ्रान्स आरो भारतनि गेजेराव गासै 59,000 करोड़ रांनि डिल जादोंमोन। नैथियाव दङ गवालपारा जिल्लायाव जाब्रबथाय। गवालपारा जिल्लानि सिङाव थानाय रंजुलियाव जाब्रबथाय जानायजों सासे ट्राक ड्राइभारनि जिउ गोमायो। बे जाथाया 17 नं माहारियारि राज लामायाव गंथाम ट्राकजों सौदावलायनानै जायो। बे जाथायाव 27 बोसोर बैसोनि ट्राक ड्राइभार मिन्टु आलीनि जिउ गोमायो आरो गुबुन सासे 21 बोसोर बैसोनि ट्राक ड्राइभार आनन्द राजआ गोबां जोखोम जायो। थामथियाव दङ भारतआ मोन 47 चाइनानि एप्सखौ बन्द खालामबाय। भारतआ गासै मोन 59 चाइनानि एप्सखौ बन्द खालामनायनि उनाव गासै मोन 47 एप्सखौ बन्द खालामबाय। बे 47 एप्स गोदानै बन्द खालामजानाय एप्सआ सिगांनि एप्सनि कपिमोन होनना मिथिनो मोननाय जादों। रिपर्टनि बादिब्ला भारत सरकारा आरोबाव मोन 675 एप्सखौ बन्द खालामनो थियारि खालामदों आरो बे एप्सआव पाबजिआबो दंफायो होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथियाव दङ आसाम सरकारा फरायसालि आरो फरायसालिमाफोरखौ खुलिफिननो थांखि लादों। मुलुगनाङै सिलिंखार खालामग्रा कर'ना भाइरासनिफ्राय रैखाथि मोननो थाखाय मिरु सरकारा लकडाउन फोसावदोंमोन, जायनि जाहोनाव गासैबो सोलोंथाया बन्द जानांदों आरो गोबां फरायसा फरायसुलिफोरा जेंनाजों मोगा-मोगि जानांदों। बेखौ नोजोर होनानै आसाम सरकारा मोनसे गोजोनथाव आगान लादों। मैया आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गुवाहाटीनि GMCH देहा फाहामसालियाव नुजाथि हैनानै खौरांगिरिजों मोगा-मोगि जानानै गासै फरायसालि आरो फरायसालिमाफोरखौ फैगौ सेप्तेम्बरनि 1 खालारनिफ्राय खुलिफिननायनि बाथ्रा बुंथियो। बाथियाव दङ हारियानानि सासे सुबुंनि लिभारनिफ्राय देगार मोनदों। हारियानायाव मोनसे सोमोनांथाव जाथाया जालाङो। हारियानानि थागिबि सासे सुबुंनि लिभारनिफ्राय गंसे देगार मोननो हायो। गोदान दिल्लीनि AIIMS देहा फाहामसालिनि सार्जन हानजाया बे सुबुंखौ अपारेशन खालामनानै बेनि लिभारनिफ्राय गंसे 20 सेन्टिमिटार गोलाव देगार मोननो हायो। मिथिनाय बादिब्ला बे सुबुङा 1 दाननि सिगाङावनो देगारखौ मन'दोंमोन। बे समाव बेनाव जेबो असुबिदा जायाखैमोन, नाथाय हरखाब उदै सानाय बेराम जायो, जायनि उनाव बिथांखौ गोदान दिल्लीनि AIIMS देहा फाहामसालियाव थिसननाय जायो आरो बे हाबाफारिखौ सार्जन डक्टर NR दासनि दैदेननायाव मावफुङो। दिनैनि निउस आपडेटआ एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।